बर'सा देरासा आरो इउटिउब चेनेल जानानै नोंथांमोनखौ बरायबाय दिनैनि ब्लग भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो नागिरदों आङो नैबे फेमास दैजिं फेस्टिवल बे दैजिं फेस्टिवला फैगौ 27 निफ्राय जागायनानै नैबे 7 जानुवारिसिम बे दैजिं फेस्टिवला जागोन आरो दैजिं फेस्टिवलनि जिखिनि प्रिपारेसन बे प्रिपारेसना दा सोलिगासिनो थ' नोंथांमोननोसो दिनैनि भिडिअनि गेजेरजों आं दैजिं फेस्टिवलनि गासै नुथायखौबो दिनैनि भिडिअनि गेजेरजों दिन्थिगोन नोंथांमोना मिथिगौ नैबे दैजिं डेट मिन्स मा दैनि साखाथियाव बे दैजिं फेस्टिवला दासान्दि जोबोद मुंदांखा जादों गुबुन गुबुन जायगानिफ्राय बेवहाय सुबुंफोरा फैनानै बेनि नुथायफोरखौ नायफैयो आरो बे आइ दैमानि साखाथियाव थानाय नैबे ब्रिज फेमास नैबे हाग्रामा ब्रिज बे हाग्रामा ब्रिजनि साखाथियावनो बे जायो बेवहाय नोंथांमोननो आङो बेनि गासै नुथायफोरखौबो दसे समनि उनावनो दिन्थिगोन बेनि प्रिपारेसना बे कन्टिनिउ बे सोलिगासिनो थ' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि ब्लग भिडिअ दिनै जोबजासिम नायनो थाखाय गुरै खावलायगोन आरो लोगोसेनो मोनसे खावलायखानाय नोंथांमोना जुदि आंनि ब्लग भिडिअ गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना लानो थाखाय गुरै खावलायबाय आरो लोगोसेनो नोंथांमोनखौ नैबे चेनेलखौ मोजां मोनदोंबा शेयार खालामनो थाखाय खावलायबाय आरो बे भिडिअआवनो नोंथांमोननो आं खोन्थानो नागिरदों नैबे नेशनेल लेभेलनि इन्टारनेशनेल लेभेलनि सिंगार आरो नैबे एक्टर बिथांमोना फैगोन आरो बे फैनायनि दे माब्ला थारिखआव फैगोन बेनि आं लिंक डिसक्रिपसनाव बेनि फैनायनि डिटेल्सखौ होगोन थ' लोगोफोर नोंथांमोननो आङो नैबे भिडिअनि गेजेरजों दिन्थिसिगोन स' हियर वी गो नैबे समाव आंजों लोगोसे दंफायो बिथां मनिल दैमारि बिथाङा बर' खौरांनि एमडि आं बिथांखौ नैबे समाव नैबे हाग्रामा ब्रिजआव बा आइ दैमायाव नैबे फैबाय थानाय 27 निफ्राय नैबे दैजिं फेस्टिवल जानो थांगासिनो दा बेवहाय नोंथाङाबो फैदों दिनै फार्स्ट बेनि प्रिपारेसनखौ दिन्थिनो थाखाय दा नोंथाङा माबायदि फिलिं खालामदों बेवहाय फैनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनना बुङोब्ला बेनि मिथिंगा बेनि दैमा बेनि गामि बायदिसिना माबाखौ नुनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों थ' बेवहाय थारैनो नैबे 27 निफ्राय जागायनानै 7 जानुवारिसिम बे जागोन नङा होमब्ला दा बेवहाय मोजां मोनसे इनभाइरनमेन्ट आरो लोगोसेनो जोबोद थांनायनिख्रुइ एबार इन्टारेस्टिं जागोन होननानै मोनसे जों खोनानो मोनदों नङा होमब्ला दा बे बेलायाव दा नोंथाङा नोंथांनि बुंथिखौ रायजोफोरनि सिगाङाव मा मेसेज होनो नागिरदों आं बेखौनो बुंनो सानगोन दि आंनि पार्सनेल हिसाबै जेन बे फेस्टिवलखौ खुंदोंबाबो मोजाङै मोजां खुंथों लोंला जाला बायदिसिना बिदि हाबाफारिखौ खालामनो नाङा मानो होनना बुङोबा सबबो इन्जय खालामनो हायो फेस्टिवला खुंदोंबाथाय मोजाङैनो माने बिनि जानाय लोंनाय गैया गासैबो रायजोफोरखौ मा बुंगोन दा रायजोफोरखौ आं बेखौनो बुंनो सानो मोजाङै मोजां फैनानै मोजां नायफैयो बे फेस्टिवलखौ बेखिनिखौनो आङो नोंथांनि ब्लगनि गेजेरजों आङो फोरमायहरनाय जाबाय स' थेंक इउ नोंथांखौ आंनि ब्लगाव फंनैसो बाथ्रा बुंनायनि थाखाय थ' आङो नैबे समाव नैबे दालां बानायनाय नैबे हाग्रामा ब्रिजनि साखाथियावनो बे नैबे औवानि दालां बानायदों समायनाय এতিয়া মই আপোনাক সুধিব বিচাৰিছোঁ যে কামবোৰ কেনেকুৱা চলি আছে বৰ্তমান কামটো ভালে চলি আছে বৰ্তমান এই দুইটা ফুট ব্ৰিজ বনাই আছোঁ মেলাৰ কাৰণে ন মেলাৰ কাৰণে মানে আর কি কৰি আছে এইটো আপোনাৰ কিমান দিন লাগিব এইটো বনোৱাটো আপোনাৰ 27 তাৰিখে তো 27 ডিচেম্বৰত হ'ব বস্তুটো প্ৰগ্ৰামটো তাৰে আগতে হৈ যাব না এইটোত আপোনাৰ এই খুঁটা যিখিনি বনাই আছে সেইটো অসুবিধা হোৱা নাই নেকি না হোৱা নাই একো অসুবিধা হোৱা নাই না এইটো আপোনাৰ পুৰা এড পৰাই তাৰ লগে যাব একবাৰ ডাইৰেক্ট যাব না এইটোত কিবা এনে লাইট টাইট কিবা দিয়া হ'ব নেকি এখন কুমুৰি মানুহ বা কি কয়
এইটো কিমান মান দ আছে কিমান মান দ আছে এইটো নহয় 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 এইটো পানীটো কিমান মান গেৰা হয় কিমান দ হয় বেছি দ নহয় অলপ হয় না বেছি দ নহয় না এইটো পানীটো আপোনাৰ ডেইজিং যেতিয়া ফেষ্টিভেল হ'ব 27 তাৰিখে এই টাইমটো পানীটো এনেকৈ থাকিব না ঠিক আছে এইটো নদীটো আপোনাৰ আই নদী বুলি কয় আই নদী হয় আই নদী নাঙ্গল একাই না একটা হৈছে ঠিক আছে দিয়ক আৰু দুটা আছে নেকি নদী কি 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 নাঙ্গল হইলো আই নদী এইটো আই নদী আৰু এইটো নাঙ্গল আৰু দুটা মিলি গ'ল একটা হৈ গ'ল এইটো ডেইজিং ফেষ্টিভেল আহি গ'ল না এইকাৰণে একটা হৈ গ'ল চাগে দে থ্যাংক ইউ सरासनस्रायै नोंथांमोना मोनथिखागौ नैबे शाहरुख खान फिल्म एक्टर आरो नैबे नेहा कक्कर आरो लोगोसे नैबे आसामनि मुंदांखा नैबे सिंगार जुबिन गार्ग बे जुबिन गार्गआबो बे जायगायाव फैगोन आरो लोगोसेनो गोबां नैबे आसामनि सिंगारफोर बिथां पापन बिथांमोनाबो बे जायगायाव फैगोन प्रनिता सरगयारि बिथाङाबो बे जायगायाव फैगोन दा बे फैनायनि गासै डिटेल्सखौबो नोंथां नैबे डिसक्रिप्शननि गेजेराव माब्ला सोर बबे तारिखआव फैगोन बेखौ आङो नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन तो फ्रेंड्स नैबे समाव बर' खौरां आरो बड'लेण्ड खौरां आरो एसएम निउसनि बिबानगिरि बिथांमोना बे जायगानि लकेल सुबुं बिथांजों नैबे बे मा मोननाय जायो बेखौ सोंदों आंबो बिथांमोनाव दसे समनि उनाव सोंगोन नैबे लकेल बर'नि खाद्यफोर जेरै जोङो मा होनना बुंगोन नैबे साम' अमा गोरान अमा थावख्रि बायदिसिना जे बर'नि लाथा एम्फौ लाथा बेफोरखौ मोननाय जायो तो नोंथांमोना बे जायगायाव जुदि 27आव जानो गोनां नैबे फेस्टिभेल बेवहाय फैयोब्ला नोंथांमोना बेखौ मोनजाजोबगोन बावनाङा दानजागोन सिखा बियो बै साइडजों केमेरा केपचार खालामनो हागोन ना हायाखै बेखौ मिन्थिया बै साइडजों मोनसे समायना मोनसे न' बानायनाय जादों बेखौ आङो थांनानै नायहैनो गोसो नायनि बेसेबां केपचार खालामनो हायो बे जायगासिम थांनाय हागोन ना हाया मानोना बिराद जायगाया गोजान सान्दुंबो गोसा जायनि थाखाय नैबे स्पेकखौ गाननाय जादों तो नाजानि नोंथांमोननो आं दिन्थिनो मानोना नोंथांमोना नुनो मोन्दों नैबे बथल देख्रुबनाय माखासे नैबे ड्रांकारफोरा जौ लोंग्राफोरा बिदिनो खायसे जायगाफोराव नैबे जौ लोंनानै बिदि देख्रुबो बे आंनि चेनेलजों जानानै नोंथांमोनखौ बे हाबाफोरखौ मावनाङाथों होनना आं गुरै खावलायबाय मानो होनबा जों बेवहाय गुबुन मानसिफोरा बेवहाय फैयो दा बे लेखायाव बिदिबायदि नैबे बथल देख्रुबनाय जेनेबा प्लास्टिक गारनाय बेफोर जुदि खालामोब्ला जोंनि इनभारमेन्टआ गाज्रि जायो आरो माखासेयाव नैबे खहा गोनां जायो बेनिखायनो नोंथांमोनखौ जौ लोंनायनि बथल देख्रुबनायखौ दोननो थाखाय खावलायबाय तो नोंथांमोननि सिगाङाव आङो दिनैनि ब्लग भिडिअनि गेजेरजों नैबे चिराङाव थानाय बा चिराङाव जानो गोनां नैबे हाग्रामा ब्रिजनि सिङाव आइ दैमानि साखाथियाव जानो गोनां नैबे फेस्टिभेल नैबे दैजिं फेस्टिभेल बे फेस्टिभेलनि प्रिपारेशननि नुथायखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिबाय आं जाखिनि आंनि नोजोरजों आंनि केमेरानि केपचारजों नाजानानै जिखिनि हायो नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिबाय ब्लग भिडिअ दिनैनि बेखिनियानोसै नोंथांमोन थेंक इउ फर वाचिं माय ब्लग भिडिअ उननि ब्लग भिडिअ नोंथांमोनजों लोगो मोनगोन